हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' Gr.4 अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा जोंहा गोदान डेट ओंखारबाय एग्जाम एन्ट्रेन्स बेनो जाबाय APSC UPSC नोंथांमोननि बड'लेण्ड सुपार 50 मिशननि आरो लोगोसे माखासे Gr.3 Gr.4 भाइभा टेस्टनि थाखाय लेटेस्ट आपडेट जे 2023 एवार्ड्सखौ सोर मोनदों दा बेनि सायाव BTC आव Gr.4 नोंथांमोननि भाइभा टेस्ट फैगासिनो दङ। स' बेयाव सोंनायनि चान्सआ दंखायो आरो लोगोसे बड'लेण्ड सुपार 50 मिशनावहाय स' माबायदि बेनिफिट्स दङ नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन। दा मेक्सिमाम मिथिखायो नाथाय साफा सानै मिथिया। स' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाब्लानो बुजिगोन। आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन, कमेन्ट्स खालामगोन आरो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बेनो जाबाय बड' Gr.4 इउट्युब चेनेलाव। दा लोगोफोर आं फैबाय अफिशियेल वेबसाइटआव बड'लेण्ड सुपार 50 मिशनाव। दा बेनि बाथ्राया जाहैबाय बेनि बेनिफिट्सआ मुलाम्फाया जे बेयाव फ्रि कचिं मोनो 11 मान्थ्स नोंथांमोना थानाय जानाय गासैबो फ्रि मोनो। दा गिदिर एग्जाम होनो हागोन जेरै APSC UPSC नोंथांमोनाहाय एग्जाम पास खालामनो हागोन बेयाव कचिं लायोबा। दा जोंहा रां होनालासे गभर्नमेन्टनिफ्राय मोनदों स' बेखौ लायोबा नोंथांमोनाहाय फिउचाराव केरियार दानायनि चान्स दङ बा हागोन। एन्ड बेनिफ्राय APSC UPSC एन्ट्रेन्स एग्जामनि एडमिटआ दिनै मोनसिगोन नोंथांमोना 21 जुन दङ। दिनै एडमिट मोनगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो एग्जामा 2 जुलाइआव जासिगोन। दा जोंहा 25 जुनाव जानो गोनाङा पस्टपन जादोंमोन। आं खिथाखादोंमोन पस्टपन जादों होननानै मानोना गोबां दैबाना जागासिनो दङ बेनि थाखायनो एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायाखैमोन। नाथाय दा बेयाव जोंहा 2 जुलाइआव एग्जाम जासिगोन नालाय दिनैहाय लिंकआ एक्टिभ जानाय लोगो एडमिट नोंथांमोना लगइन खालामनानै डाउनलड खालामदो आरो रिजाल्ट डेटखौहाय उनाव होगोन 10 जुलाइनि उनाव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन मानोना माखासे पेपारखौ नायनांगौ जायो बेखायनो 10 जुलाइनि उनाव नोंथांमोना चान्स दङ। दा लगइनआव क्लिक खालामनाय लोगो आइडिखौ होदो बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो। दायो नै लगइन खालामबा नोंथांमोना लिंकखौहाय बेयाव मोनदों नाथाय एक्टिभ जाथ'वाखै। डाउनलड अपसन ओंखारगोन डाउनलडआव थुनाय लोगो एक्टिभ जायोबा नोंथांमोना दिनै नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो एग्जाम सेन्टाराव नोंथांमोना फैबानो जाबाय। एग्जामा जोंहा 2 जुलाइआव जागोन। अके स' बे जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट। देन बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन डेट फैयोब्ला होफिन होननानै। दा फाइनालि नोंथांमोना मोनबाय। स' बेनिफ्राय BTC आव Gr.3 Gr.4 भाइभा टेस्ट सोंनायनि चान्सआ दङ आसाम स्टेटआव। दा बे जाबाय बान्था मोननायफोरनि लेटेस्ट आपडेट सफैदों। दा बेनो जाबाय बिष्णु राभा एवार्डखौ सोर मोनदों होनोब्ला श्री अजित सिल मोनदोंमोन। स' नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै स्क्रिनशट खालामना ला। एन्ड बिष्णु राभाखौ 2 मोनदों, गपाल कृष्ण गस्वामी मोनदों सासेबाव। एन्ड बेनिफ्राय सनित कौन दं बेवहाय गजेन बरुवा बेखौ सोर मोनदों होनोब्ला नोंथांमोना नुदों बेनो जाबाय नुकुल दास बिथाङा मोनदों। एन्ड बेनिफ्राय दा इम्पर्टेन्ट आपडेटआ बेनो जे गुरुदेव कालिचरन बान्थाखौहाय सोर मोनदोंमोन 2023 होनोबा स' BTC Gr.3 Gr.4 आव भाइभा टेस्टआव सोङोबा स' नोंथांमोना होनांगोन बेनो जाबाय गोसोआव लाबानो जाबाय डक्टर टियाट'सी जामिर। अके स' नोंथांमोना मोनदों टियाट'सी जामिर बिथाङा गुरुदेव कालिचरन बान्थाखौहाय एवार्डखौ मोनदों 2023 आव। दा बे भाइभा टेस्टआव सोंनायनि चान्सआ दङ। दा बेफोरबायदि माखासे बान्था मोननायफोरनिफ्राय कुइसन सोंनाय जायो। एन्ड बिर सिलारायखौबो सोंनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय शहीद भास्कर कलिताया बिथाङा मोनदोंमोन। स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। जेब्ला नोंथांमोननि जुलाइ दानाव आगस्टआव जुदि Gr.3 Gr.4 एग्जाम जायोबा BTCनिया स' नोंथांमोना बेखौहाय एटेम्प्ट खालामनो हागोन बा नोंथांमोना कुइसनखौ एन्सारखौ होनो हागोन। स' बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि मोनसे लेटेस्ट आपडेट।